elected media channel ini जों पूर्व बेलबारि एडिसि विलेजनि चेयरमेन ब्रह्मनां सुकुमार ब्रह्मा बिनि सालखलक मारमै बिनि लगिसं ब्रह्मनांजों सबिता ब्रह्मा साखान्याङै सालखलक मारमै बना अनेक किसु हान्नानै मोन परेबो bo macung maralai malalia boni bagai tini hai sal o salo bo langma soi thangka bo mia horni thik 12ta hayo jibu hospital no bini langma so khnamani sate sate na sangro phai manda laika sini ani logibo tongo tobo sini horoni ni agini sini ex MLA Brahma Rajeshwar Brahma tai ex EM Chandrodoi Rupini Romini Brahma tai orani tabukni
साबजुनानि चेयारमेन शान्तनु देब्रह्मा तै प्रणब देब्रह्मा तै हाइके काजल देब्रह्मा बरक सम मिलायनायसो दिनै बिनि पाइथाक नायरकम मोसों नायरक फैसा तानि बागै हिंखाय बनि जे नुखौ खायखौ बिनि फेमिलि साथे साथे सिनुखौलाय खा खामजा तानि बागै हिंखाय साल खलक मारामाय जे अति प्रसा हायखाय दखना हामजाक माने बिनि आंचलिक पार्टी खालामनानै साथे साथे बनि लाइक सामु हायखाय बिनि थानि अनेक किसु कस्त खालामनानै अति प्रसानि बिसोर बिनि थानि जागाव खायसे मुलि खालामजाक सा बनि बागै जों दिनै बर' जे फाइलि माने बना जों हायखायनो बिनि फिनि बरक थैथांखौनो बिनि खरकखौ साजोला दाबो इफायो बिए खालायदों 42 बोसोर उमर हायराव बिनि लांमा सखा मोसा खरकसानो खिबुय हाय परि दमोन संसारनो याखौै हायखाय बिनि मोसा मोसाय मोसाना खिबुय बुंनो खिबुय खालामनो लागाय जों बेलायखिनो खाखायो अमा हायखायनो जों दिनैनि पाइथाक नायरकनि बिसिं दैसिनि कैसा काइथानि थानि सुरि मुंदंनाय जेथिखौनो थांथों हायखाय बिनि फला आत्ता सान्थिमानाय खाकसांमा थांथोमानाय थांथों ताय जों तायबो बियायनाय बिनि बसाय ताय बिनि बसा खरकसा ताय अबा हायखाय जत बिनि फेमिलि ना काइथार बुंना सुबासर खालाय थांथों ताय बुंनो फेमिलियाव आशीर्बाद खालाय थांथों होननाय जों बियायनायै माने बागै जों सुलायदों Europe sini Belbari edisi village-ni sini chairman ni dihi Shobita da Burma bo sakpotengwa dugino kidney problems ti ne bo sakhamia yo bini langma sokha jigi hospitalo abone dogi singoro jotono kharaja sini MBC TM korogni rongna chono dogi bini de rongni da Burma ar sini MBC Ganesh da Burma Ganesh da Burma sini sub-general chairman Santosh da Burma তাই সিনি বুড়ি নেত্রী কাজুলিকা বর্মা আকর্ষণ সিংহর খালেদা সিনি খা খামজার নুকুনি লগিও সিংহ খা খামজার সিনি প্রকসা হাসুকসা বরক সিং তিনি হাস্তেব সিং মালিয়া সিং याकरिनाय इसोरनि थानायाव थांजार बिनि लांमा मगुन गुरुन खाचा मानि थांथों गजेजा खन थांथों म जराव जरा हानायाव सिं फेमिलिखौ सिनि खाबाय सिं बर' लगि दङ अबनो सिं बिनि मखा खाम पान्डाव सिं खायमोन बोलाय हामबाय bo sini chairman tai chairman hero बोलाय खानो दखाना हामजागाय बर' साबदोमा दगिना दखाननि सिनि हामग्रायनि tai सिनि existence नि जबाव बर' दङ बर' गाजी आइन पिटि बो खायो आइन पिटि बो सिनि काबुनि chairman bo elected member तमोन 2006 go family belai khano dokona hamjaknai family abo chung jokon subo ebong oro jonogon public bahino election isente sini chairman Sukumar Debormano 2006 elected thaya tago bosini Brahmotha edisi habango family yago sini dolni bororo bono hamjago bodokano tine kring boro bono chairman chongo bini logisong kamamane abo sini dokon boy kaisa belai khano o jorabo abo khati ebong abono sungkrong thaiman ya bini langma modbom brumno kaitor bono khatchangmari tongthung ebong everlasting life mari tongthung abo sung kaiton thanu suri